जों दिनै बुमा बदल होयो ग्रुप खालायो जों माइ बलायो दिनै फानो रां फैसा दानानै बागै जोंनो ताके बुसुबा मुगुरै हिंकाबा जों जल काइसानो सिनि फानो रां जेखिनि किनि थानानि रां फैसा नांगौ आबन गुलै जों तुकी माइ बलाख्या उनको दुई कानि नाराक लायो जों पाबो पाख्या 3 घन्टा काना जों दुई कानि माइ बर पाख्या Cara nongko asuk tongnai rokbo जों काहायनो बुमा बदल गिला जागानो tongo जों काहायकेनो दल खावै सिनि बुसापुतिनि बागै काहाम लामाwo himna bagै नायनो निंथुन जतनो थांचा खालायै जत जागानि बरकनो थांचाके बुसावै o kamno खायनो निंथुन खायकेकै जों सुबा सुरो लायकेकै जतनो काहाम